अधिवेशननि फाइथानि साराव रवीन्द्र देबबर्मानि फाइसिंथि हायनो सुमुं तुबुजाखा CEM पूर्णचंद्र जमादियान थानि पुनि सुमुंगा फेरां सगया कामी रगो सुरारनि बागै तामो वानसुबै दं आसुमुनो फिरमुनिखा Morongkenang Chairman जोंनि डिपार्टमेन्टआ हास एडिसा फङाव फाइमेन यागोल' गोबांमा गामि आमसाइगो फेरां सगया गामि दै नखं दंगो नखं रगो जों फेरां सावरायनायनि बागै सालपहर नि बिसिंथि सोलार नि बिसिंथि जों रनानि बागै स्टेट गभर्नमेंट नि साइंस एंड टेक्नोलॉजी डिपार्टमेंट 5000 सोलार प्रोवाइड खायनायनि बागै जों चिठी रखा हामबाय Honorable CM साहेब जे 5000 स्ट्रीट लाइट अथवा सोलार नि कगजे सामाने आबो की गामिमुलक नि बागै दे ना चिनि जा सिटी दंगनि चिनि एडिसा लागानि सिटी नि बागै दे आर जदि अमहाय गोबांमा गामि दङ जे गामियाव कारेन्ट ताबो फेरां थां सगैया बर सगैयानि बागै जे सोलार नि बिसिंथि कतर सोलार खालामगै लिफ इरिगेशन सिस्टेम खायनानि आबहावाय रखायमा आजाबो दैबोमा नैया बर जो सोलार नि बिसिंथि मुथै गयरें दैसाव जो हागर खुरै आरो दै दिसानानि आमुति रखुनु चिनि गदाल हाबां एडिसिनि कुनु आसुदे बेतन तंखानखाय बायगेना एबं 5000 सोलार बे ओंनाय दे आबो बाय ओंगाखनि आंखाखाव आबो नियाखाय ताम खायजानाय बरंगनां आदं बनि जों बेलेखे नांमानि जोंनि एडिसि हाफां फाइमानि आगोल जों नखंगो फेरां सगयारनि बागै वान सलाय दंगो फेरां बाहायके सगरमानाय ओ 5000 जों 5टा जुनारनि बागै रोड साइड इंक्लूडिंग हॉस्टेल नि इंस्टीट्यूशन तै पब्लिक प्लेस हाय जायगायाव जों रनाय होनाय हमाने तेबो कायसा एजेंसी राव महाराजा बाय कक सालायखा बसगां सालो बर सोलार नि माध्यमे इरिगेशन फैसिलिटी खायै गामि गामि आमसाइगो इरिगेशन फैसिलिटी बे खायमानाय दे जों फेरांनि व्यवस्थाबो खायमानाय हायजा कायसा बर प्रपोज खाय दंफायो जोंनि इसी रगो जों डिस्कशन खायमानि आगोल जों बनो बसगां सालो तमा खालिनाय जों डिसिसन लानाय हामबाय